Hello लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर नायलांदोलाय दिनैनि आंनि भिडिअखौ इनिफ्राय बयबो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव आंनि भिडिअआव लाइक खालामनानै गालांदो आरोना इनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो इनिफ्राय नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ इनिफ्राय आंनि भिडिअआनो जाबाय दिनैहाय आङो माने ओंखाम ओंख्रि संनायसो भिडिअ नालाय आंना इनिफ्राय ओंखाम ओंख्रिखौहाय माने रानि फिफाया अलरेडि संखाजोब्बाय आरोना दिनैहाय आङो सङासै दांनोबो मोनासै मैगंबो सायासै आङो इनिफ्राय आङो माने धुप सावदोंमोन आरोना खुलुमदोंमोन बेनिखायनो माने बियो संहरग्रोबाय नै लोगोफोर मैथा बांगाल ओंख्रि बियो मैथा बांगाल रुनाय एकदमबारे थावबो होआखै जेबो होआखै ओरैनो रुदों इयो बयल खालामदों इनिफ्राय गरमबो ना बिरादनो इनिफ्राय मैथा बांगालखौ जोंहा बांसिनानो जेबो बेदर होआबाथाय रुनानैसो जाखायो इनिफ्राय नैबेयावहाय मा ओंख्रि संदों नायनोसै दाना नै फाजा एवदों नै मा फाजा एयो नायनोसै लोगोफोर बेदर फाजा मा बेदरथाय बियो आं मिन्थिया आरोना बेखौहाय मा बेदर लाबोदों बियो मैयायो गामिनिफ्राय माने बेदरखौ गामियाव थांदोंमोन नालाय लाना फैफादों रुनानै फिसा फिसा मैसो बेदर ना मा बेदरथाय इनिफ्राय हाग्रानि बेदर होननानै खिथादों आरो माने बियो खिन्थाबावाखैनो आंनो मोजाङै ओमफ्राय नै नायदो दाना बेखिनियानो आरोना लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय नैबेयावहाय मैथा बाथोन एवनाय दङ नै एसेनो जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ मैथा बांगाल रुनायजों बेदर फाजाजों जानोसै गोथाव इनिफ्राय बानलु लानोसै आं एसे बानलु सिब्र सोला सोला जानो मोनबा ओंखामखौ जा खहाबखायो गोथाव मोदोमखादों बानलुआ मा सना ओंखाम आं बानलु दांदोंना आलुबासो आलुवाखै दे होमबालाय दै लोंनोसैलाय गुसु जों लोंजायो जाबाय दे गोथाव जानोसै आंबो दे मामि दे मैथा बांगालजों गरमाव खहाबखासिगोन मैथा बांगालखौ गरमाव बिराद मोजां मोनो जानो आङो बेदरखौ जानायना नायनोसै आं मा बेदर मा जाखो जानायना नायबाथाय मिन्थिसिगोन ना मा बेदर जानायना नायनोसै मिन्थिगोन ना मिन्थिया बेदर जानो गाहासो जानो जाग्रोबाय र' रानि मानसिनो दौग्रोआबालाय ना मा जानांगौ जाखो ना गोथावथार मैसो बेदर लोगोफोर मैसो बेदर मोनजादों आंहा मैसो बेदरजों एखे नुखादोंमोन मैसो बेदरानो आंलाय मा बेदर सादोंमोन मैसो बेदर होनलाय मामि मैसो बेदर बानलु बानलु आलु जोब्बाय इयो संख्रि जाजाला आलु बाय थांदो दैयासो जि गग' हाबखायो मामिया दैल' लोंनो नागिरो गरमबाथाय मानो दोनहरखो आलुजों मैसो बेदरजों ज' जाखानोसै नै खेबसेनो मैसो बेदराबो दरसे फैफालायदों बरिया गोथाव मैसो बेदर मैसो बेदर थांदो मोनजानायखाय मोसाबाय
मैथा बांगाल रुनाय जि गोथाव मैसो बेदर बरिया टेस्टि एकदम बानलु ज्रोम आलौस्रा जा गोथाव Medom bidol. Medom bidol. बानलु सिब्र जा गोसाखा Medom bidol. गावनिखौ जाखांनानै गाहा मामिया अरना दे ग्लासाव दे मा ayo ओरैबायदि गोसा जादों बानलु सिब्रुआ गोसाथार मैथा बाथोन मैथा गोजा बाथोन एवदोंमोन दहाय बाबुआ स्कुलाव जालांनो होननायखाय mobile này nữa Papa đừng thắng Papa đừng thắng đó cái mobile này nữa ra nhà नोरसिं बिलाइ होना एवदों जा गोथाव बरिया जाखादों दिनै मालायनि एवनाय जानो मोनदोंथ' रानि बिफानि एवनाय जोंहा सारा एवदों जा गोथाव जादों masih rairannya mana rani hah Papa cứ thúc cái bầu ra nhỉ? Ra nhỉ? Nóng Papa cứ thúc cái Mau belain buruk kayak sebenarnya. Naik dulu tanpa. Mister bedot. Jangan apa? Angku solo kayak kita lepo baik. Rani aja mobil naik sekarang. Hai, mansiana. Apa mobil sih naik? Short video naik sih. Aki naik di live. Hah? Aki naik di lang. Aki. Laba dang. Ini kan karena kau tuh sinari berbuka naik betasin. Sekian salah. Kan yang itu kalau kenapa ya?
lang itu pitingan मैथा बांगाल रुनाया जि गोथाव जाथारदों गोरलै ना बिलाइआ बारा गोरा नङा खैसिब-खैसिबल' बारा गोखैथारबो जायाखै बिराद गोथाव जादों बिफाङा बारा देरथ'वाखै नालाय बारा गोरलैद्रायबो नङा जखानि जाना दंथारो बिफाङा जानो बिराद मोजां जाफुदों लोंलायबावबायसो आं गरम दानगारसोनि हा गरमाव गोलोमफ्रुजोबलायलायबाय दैयाबो जि गग' हाबखायो ओंखाम जानायाव बारा दै लोंनाङानो इनिफ्राय आंहा आरो बांद्राय दै लोंथारो इनिफ्राय एक्चुअली ओंखाम जाबाथाय बारा दै लोंखानाङा आरोना इनिफ्राय आंहा आरो बारा गांथारो माबा गरमबाथाय इनिफ्राय एसे बारा लोंनाय जायो थेवबाबो गेलाससे लोङो आरोना गेलासेनिफ्राय एसे बारा लोङो आं मालाबा जाखांजोब्बाय लोगोफोर दाना आङो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा आरो बयबो नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरोना बाय बाय